tarik IPFT baje Tripura Bon ADC amsaino dakukmani abo Podobil amsayo Prasanto MLA नेतृत्वे 25-20 जना बुरेटिये लामा काटी दंगने abo जों थानाय थायो Tripura मथा रामचंद्र गादी जत आदम सं फाइ बंग जों नंगो बन तिसाय गाहादि कोरोना भाइरास ति महामारी सारा विश्वव्यापी चलि दङ ओ चलिमा जरवा आबो मिथिंसे जोंथिनि बुं 5टा to 6टा जरासो दुगान मा खुलगो ओंखायसो बर' रक गोबां मा जिंजाला खलायजाक आ जिंजाला हदो लंना बागै जों बर' मा रिक्वेस्ट खायजा रिक्वेस्ट खायबा बर' तिनि बन हिसाबै थांका जों बन नायो जे वालाय सुगाना याति प्रमथा जातिनि सामु खायनाय बे आमसायनि सामु खायनाय एलाकानि बागै सामु काम खायनाय जों बन सावो जे बन दाखुमा बाय कुनो चिनि तिप्रासानि सल्युशननिया जों खानसा सोंनाय खानसानि एकनिफ्राय जों चिनि मानथायनो मोननाय खानसा एंखे जों साल ओंखाय जों चिनि जातिनो चिनि आपांनो चिनि एदिसे आमसायनो जों बुजुगति सायमानाय आसे कक सायनानि बगर मुथाके आरोनि जत IPF तिनि जत आदम तंनायनो कयनाय बन बायान तिप्रासा थांनाया ini corona boh महामारी ये बरफ 8 लाख लाख कुछ हिसाब किया त्रिपुरा दिनो ताबो 1000 कैसा रकमाला तंगो ओ जरवा जों बरफ करि रंनो सुबाना से दरकार गोबां मा बरफ माइ मासाया तंगो बेनि प्रब्लेम ओ जागा से बरफ बन खायै आने त्रिपुरासा एडिसि एलाकारो किबो जों जाल खाया नाय तंगो जों आ बन किसाना बागै जों कयनाय जत IPF तिनि जत जिनि Tripura Adom nongno unti bon khayakeno sanai apne ni sini mung kisa ani mung rupu dia bermati Tripura Motha member baijal